So दिनै आङो फंबायजों बेरायदों ओमफ्राय नै बेहाय बक्स कालभार बानायदों आरोना लामाया बेयाव माने लामाया जि गाज्रि जाबायमोन आरोना ओमफ्राय बेखौ फाहामबाय नै दायो बक्स कालभार खालामबाय एबार मोजां जासिगोन बिसिना दैयारि थांनो थाखाय जा बरिया एसे मोजां कालभार बानायबाय जि साफा नुबाय गारिखौ अनलायलायबाय आङो हारसिंनो सालायनाय हारसिंनो माने नैबे फिल्डआव फैनायावल' ओजोंथ' जोंनाव मोजां हो दाबो फट' खाग्राया मोना जेबो औ दिनै आदैमोनाव अमा लांनो फैदों अमा जा अमा दंखायो बिसिनाव अमा फिसा दंबावो अमा फिसा दंबावो सो मैं ये आंटी लोग के घर पे आई हूँ सो मादै मोनाव फैदों आरो आंना अमा लांनो फैदों ओमफ्राय नायलाय नै अमा बिमाया बे मासे आरोना ओमफ्राय आरो नैबे मासे जा बुरजा अमा फिसा दंबावो आरोना मादै ये देखो ये ब्रादर पिक्की है और ये है मम्मी पिक्की और आदैया फुरा रेडि आंनो अमा खानानै हरनो थाखाय ओमफ्राय आङो नैबे बिमानि अमाखौनो फिसाखौनो लांगोन आरोना ओमफ्राय ये देखो मम्मी भिडिअ खालामगासिनो आंखौ अमाखौ हमाखैनो ओंखाम जायो ने आदै आंखौ गिबाय दा हुस गिनानै साइडजोंसो खारखाबाय आङो ओइ रुको मम्मी मैं तेरे बच्ची को लेके जा रही हूँ अपने घर आराम से प्यार से लेके जाऊंगा रेडी